दाखुबायदि बे गार लानानै फैलायनाया मोजां जासिदों नङाबो एकदम सिरिथा नोंनिल' माबा मोनसे दाय मोनथारदों आङो जायगायावनो गोथां बुथारलांगोन आङो बाबा गथ'आ नंजायो खम नङाथ' नोंबो आंनि न'आवनो फैनानै आंखौ बेफोरबायदि धमखि होफैनाया मोजां जायासै नोंनाबो पुलिसावसो हरगोन आं बाराखौबा गिनो आं पुलिसखौनो हा गिगोन नामा आङो लाब गैया नैबे साना गिनायाव गैया रावखौबो बाराखौबा नै ओरै सुजागोनसो बास आं मिथिया होनबायना आबा आं सोरांखौ मिथियाथ' बहा दं बियो आंनो बेसेबां टेनसन जागासिनो मिथिनानै आं मिथिगौ नोंसोर आंखौ सैखिया होननानै बेखायनोथ' दा नोंसोर आंखौसो दोनखुमादों सानबाय सोरांखौ नाथाय बिद्दानोबो सैथिबो आं दोनखुमाथाराखै सोरांखौ नंगौ नामा नंगौलै बिथा नंगौ आंहा मालाय साननाय गैया नामा दिनै आरो आंलाय मानो दोनखुमानांगौ जाखो सोरांखौ मा बिसास नोंजोंलाय बांद्रायखौबा मिथिखा हले रावनिबो दरखार गैया नोंखौ आंनो बुथारगोन मिथिबायना नोंनि आखाइ थाबानो नोंनिल' दाय मोनथारदोंना दे आबा दे ओमफ्राय आं जेबो खालामथाराखैहाय मिथिबायना मोजाङै मोजां सोंनायाव खिन्थाखा बहा दंलै आफाया आं मिथिथारा आबा मिथिया आङो ओइ दानखानोसैसो नामाब्रा मानसिखौलाय नोंनि थाखायनो आंनि आइया बारे दुखु मोनबाय थायोना मोजां गोसोआव लाखा एबारावथ' आंनिफ्राय गाज्रिसिन जानाय नङा माबा मोनसेल' जाथों आफाया बिमा जेरै फिसा आरो आंखौसो बिदि धमखि होबावबाय नों गथ'आ आया आमफ्रायथ' एसे गिनांगोनबोलै बोरैबा जुदि मोनथिफ्लांबा सिरिखा आरो ओरैनो बिमायाबो माबायदि गथ'आबो माबायदिखा बिफाखौ थैबाय होनना मिथियोबोला माने बेफोराव आंनि आखाइ दं होनना मिथियोब्लाथ' आंथ' आरो सेसखाना खाथाम बिमा फिसा लोगो नांनानै आंखौसो बिसोर नागारनाय नंथारालै आं आरो बहा खानो बहा मानिसो जागोन माथो आमफ्राय बिदिला बोरै जानो दाबोथ' मिथियाखैना जेबो आरो आंखौलाय सोर हमनो हानो दाबोलाय आंखौलाय रावबो जेबोखौनो मिथिखायाखै बाद दे बिन्दास थागोन दे आङो मायासो आंनि माया आमफ्रायथ' एसे दुखुयैनो थाबाय थानांगोन आंबो नङाबाथ' बिसोरो एसे आंखौ सेक खालामगोन ना सोरां बे थाखाब्ला बहा थांखो नोङो सोरां आंनि सोराङा बहा थांखो आयौ फुटसे जाबायगोनलै सोरबायदिनो थानांगोन आरोना आंबो दुखुथियानो जेरैबायसा थां गथ' थां नोंनि नोमथायाथ' गैला आरो थैबाय नोंसोरबोथ' आंखौ बोरै हमनो हानोसै आंथ' धमकिनो फैला बिसोरो मा होनखो सानबाबा नों माया मोनाव थांदोंमोन औलै आयं आयौ हामा नांनायनि थांनांगौ जाखो बेयावलाय मानो थाङा बेलाय आयं 100% बेयाव बिनिनो दाय दंखायो मा बुंनो सानदों आबा दा आरो जेरिया मिथिबा मा नोंखौथ' रागा जोंगोन ना बियो आइखौ दुखु होग्रायानोथ' बेनोना मायाया रागा जोंनांगौबाथाय जेखौबो सिनायालै आङो आयौ नाय आबासोना बे गाज्रि मानसिनि न'आव बिदि थाङा दे दिनैनिफ्राय दा थांसै जेखियानो जा माया नोंथ' मिथिखायोना बिराद गाज्रि होननानै बेखौ हारसिं बिदि जानला मानला थानाङा बेनाव माथो होनबा सिट थाबाय थानांगौ नामा आयं बेनो गायब खालामखादों दां आफाखौबो नंनायालाय नंगौ र' आंबो बेखौनो बायदि मोनथारदो नाथाय जोंनाव जेबो प्रुफ गैयाना बिनि सोमोन्दै बेखायनोसो जोङो जेबो खालामथ'नो हायाखै नाथाय बिदि थाबाय थानायालै आं सिरिनो आगोलावबो बिनि थाखायनो दावराव जाबाय थायोमोन मायानि थाखायनो नङा होनलाय आयं औहाय नंगौथ' आरो आबा थेवबो एसेबां मोजांखौ खिन्थाबावाखैसो बियो आयौ नों बेफोरबायदि दमसो होनानै फैबावदों आबा आंबो गिनायाव गैयालै मायाखौनो ओरैनोसै खोथारालै आं बेखौ बिनि थाखायनोथ' गासिबो बरबाद जाजोब्बायना आगोलावबो आरो दाबो बुथारखाबाबो बिदि लस गैयालै बे मानसिखौ हे मा बुंखो आबा नोङो दा बिमाया खोनाब्ला आरो रागा जोंगोन सिट थादो दे जाबाय दे आबा दे आइनो जेबो बुंथ'नांला दे आरो आयं ओरैनो मानसियानो टेनसनाव दंगासिनो दासान्दि औ सोराङाबो दाबो मोना नालायथो दे थाथ' होनबा दे आबा दे बहाथो थांखोब्रा नों सोरां माया नोंनि दाय दंबाथ' गखाया नों आंजों नायल' खेबसेनो फोजोबखागोन आं मानसिखौनो अनजालि दासान्दि फैनायानो जाथ'थाराखै आंहा मा खालामनो एसे खामानि दङ ना बेखायनो आरो ओमफ्रायथ' र' थांगासिनो नोंनि दखानाव फुजानि ड्रेस लायनो औ ओमफ्राय बे आं फसायनाय दाख्लैनिया बेखौथ' दोनथारखा नोङो आंहा फुजायाव गाननो बेखौनो फसायथारदों जागोन सिन्था खालामनाङा बेखौ आंनि नोजोरा जेब्लायबो नोंनियाव थाबाय थागोन मा खालामो सोरजों रायलाय गासिखौबो मिथिजोबनांगोन आङो सोलाबबानो थांगोन दे आङो माथो सोरबा दङसो ना मायोमोन रावबोथ' गैया बिदिबा आंलाय मानो बिदि मोनदों जे सोरबा दंथारोमोन बे साला टेनसनफोराबो आंसो एसे मायबा मायबि सानलाबायग्रा जालायलांबाय बे आबायाबो माथो खालामबाय थाखो आं हाथायाव थांनो लोगो लादोंमोन बे राबा हाबखोन जाया गथ'आ बेबो माबा मोनसे सन्देह मोनबानो खिन्थाहरसै र' मा खालामो बबेयाव थाङो गासिबो नोजोर होनो खिन्थादोंमोन ना मेदामा र'
नाथाय मिन्थिला दे आरो अब्लाबो दसे थाथ'बावनोसै आङो ओमफ्रायथ' फाननो हायाब्ला फोराननानै दोनहैनोसै आङो नों हारसिं फैब्लानोथ' जायोमोन ना आयै हाथायाव फैनो बालायलांलै आङो जाम्बा गथ' हाथायाव फैनायालाय माथो जाखो बेदर नङाबा ना एसे लांनोसै आथु नोमबियाबो दाउ लकेलखौ जानो लुबैदों होनबाय थादोंमोन आरो नङाबा ना हैद आयै ना होनबाथाय बाथारो आङो जानो नाखौ लानो नाङालै अब्लालाय माथो बेदर लानोसै जेखौखि लायाला ओमफ्राय ना जानो बादों आंखौ दे अब्लालाय हा लकेल दाउखौनो लायनोसै आं बिदिबा थाथ' आरो जेरावबो दा थांसै बेयावनो थाथ' आंहा लाखांजोब्बायानो थांनोसै ओमफ्रायो दे होमबालाय बिमाजों फैनायखौनो बायो आरो बे गथ' सासे बरिं मोनथारलै आङो बिदियाव फैनो गाव फैबानो जायो गाव गावनो हाया आंखौलाय मानो लाबोफायोब्रा OMG बेथ' माथो बै सिख्लायासो नामालै बेलाय जायखौ आं लोगो मोनदोंमोन ना आरे नंगौथ' र' आया बेनो रा ओमफ्राय हाथायावलाय माथो हारसिं मा खालामबाय थाखो बेलाय दा आं रायलायहैनांगौ ना माथो जाखो ओहो गैला खोमाहाय दिनै रावबो बायफैनाय नंलादां आं न'आवसो थांसै खोमाहाय मानोथो थाबाय थाबावनो दा गोबाव जालायलांगोन ना आंहाबो र'लै एसे खाथियाव थांना रायलायहैनि आङो माने दिनैथ' रायलायखाथारगोन आरोना आङो दाख्लैबोथ' मोजां रायलायनो मोनासै ना र' खाथियाव थांना रायलायहैग्रोनि ओमफ्राय मा होननानैबा रायलायजेननांगौलै खोनासंलाय बेलाय माथो दाख्लै जोंनाव आफाखौ दोनफैनायसोमोन माथो बेयो हाथायाव आदै नों बेयाव ना लाबोदोंमोन आं एसे आरे बा बेखौनो एसे फाननो लाबोदोंमोन ना आङो आच्छा नासो फानफैदों आरोना नों होमबा ओमफ्राय गैया माथो नाङासैनो न'आवसो थांनोसै खोमा आङो आच्छा होमबा नाखौ फाननो हायासै खोमा ना बियो बेस्रा दुखु मोनसिगोन ना बियो आंबोथ' जानो बायोलै बे नाखौ दिनै न'आवनो लांनानै दोनहैनोसै आङो फोराननानै नङाबा गाज्रि जाजोबगोन ना आरे रनाय आंबो लांगौमोनलै नाखौ एसे मा नों नाखौ लांगोन औलै एसे लांनो सानदोंमोन आं मोजांथ' नाया ना नायाथ' मोजाङैनो दङमोन ओमफ्राय नों लांमारगोन ना लांगोनथ' आङो देनाय नाखौ हरलाय आंनो ओमफ्राय बेसेनिथो लांगोन ना नाखौ बेसेनि लांनो माने बेसेबांथो लांनांगौ जाखोरा ओमफ्रायथ' बे नाखौथ' जायानो आङो नैखौनो हरजोबदो खोमालै आंनो बेखौ औ बेखौनो जेसेबांखि जाया हरजोबदोलै दे होमबालाय मालाबाबो सोराङा बिदि गोजानाव थांथाराखैमोन दिनै आरोथ' मायानिबो जेबो खबरखौनो मोनाखै माथो दाबो माथो जेरैबायदि नर्मेलखौनो मोनदों दाबो मानसिखौ जेबो सन्देह खालामथावथावानो गैथ'वा मोनाखै माथो मानसियाबो बिराद सैथान ना मा बिसास आरो बेजोंलाय हमजानो गिनानैनो गासिबो आगानावनो साबधानै थांगासिनो नालाय बियो नोंखौना आंनो साजा होग्रोगोन माया नोंनि गोरोन्थि दङब्ला आंनि नोजोरा जेब्लायबो नोंनिसिम थाबाय थाखागोन र' माबा मोनसेल' गोरोन्थि खालामथों ना नोङो डाइरेक्ट हमजाखागोन दे नोङो मादै औ रानि आं नोंजों रायलायनो नेगासिनोमोन नोंखौ आंसो रायलायनो नेगासिनो ओमफ्राय मानोथो फैयाखै नोंलाय मादै थ'दोथ' जोंहा मोनसे जायगायाव थांनांगौ थांनो मोनसे जायगा ओमफ्राय मानो मिथिगौ आं मादै दादिखौनो सानगासिनो ना नोङो औ रानि ओमफ्राय जानांगौ इसोराबो जोंनि खोथाखौ खोनासंबाय दं मादै माने मैया मोनायाव खिन्थानो सानदोंमोन ओमफ्राय आइया बुंदों नोंना खर' सादोंमोननो औहाय रानि मैया एकदम खर'आनो जि साबाय थादों जानांगौ एबार जों दादिनि सोमोन्दै माबा मोनसे मिन्थिसिगोन दा माबा मोनसे मिन्थिनो नाथाय माबोरै मादै सासे सिनायमोननि मानसियाना दादिनि एकदम सामानफोर माबा माबि बुस्थुफोरखौ ना फेसबुकआव पस्ट होदोंनो ओमफ्राय आंबो बेजों रायलायनानै ना बेनि एड्रेस गासैबो लाखाजोब्बायमोन मा ओमफ्राय सोराङा बिदिबा सोराङा बेजों दङ थुदोना होमबालाय माथो नेबाय थाखो मादै आं सोंदोंमोन नाथाय दादियाथ' बेजों गैया बुंदों ओमफ्राय थुनाय जोङो रायलायहैग्रोनि बेजों मोजाङै मा दादिया बेजोंबो गैया अब्ला बिनि जिनिसफोरखौ माबोरै मोनखो बियो बेखौनो मोजां रायलायहैग्रोनोसै मादै बे जायगायावनो थांनानै थुदो औ दे होमबालाय थुदो सोरांनि जिनिसफोरखौ मोनदोंबालाय मानसिखौबोथ' मोननांगोन ना जोङो औ मानसि थाबाय थाबावनो होमबालाय थु जोमथेखौ लायना फैनो जोङो
그 별래. आं दा आयै नाखौ एसे लानो सानदोंमोनलै 나? औ हनै आयै मोजां थाथ' नाया 나가 아파서 나 बेफोरबायदिखौ लायो नामा? हनै नाफोरानो सेवजोबलायलांबायसोदां. नाङा बेफोरखौ लाया आरो नोंथ' ना जाया होनदोंमोन ना? लाया दे बेदर लाखाबाय आङो. आरे नङा आयै लानोसैब्रा आयै ना आच्छा ओमफ्राय मानो लानो? बुंखाबायना बेदरानो लाखाबाय आङो बेखौलाय मानोबाव? आरे आयै आबैयाबोथ' जानो गोथाव मोनथारखायोना लानोसैरा आयै ना जायाहाय आबा नाङा नांगौबा बेलेगनाव लागोन. नाखौनो मोजां मोनथारखायाखै हनै. मोजांब्रा आयै ना फैदो थांनोसै. र'ब्रा आयै जानला मोनला गेसाव गोफोन बाया बेफोरबायदिखौ. आरे फै आया लाङासैनो माथो. न'आवनो थांनोसै आं बिदिबा. नाखौ हरदो जोंहा हा? माने एथ' मोजां नाखौलाय मानोथो लाङा जानो आंलाय दे हरदो आयु फैसा बेसेबां गिदिर? बेखौनो लाखिथ'दो दे नाथाय आंना बिराद हाखु दाखु दे दायो नों बेखौनो लाखिथ'दो आं उनाव नायगोन दे माबा मोनसे आइयाबो लेंहरबायना थाथ' होमबा दे आरो ओमफ्राय नोंनि फैसाया? नोंनो लाखिदोलै आया गावनि फैसा खुस्राखौबो लांफैयासै माथो. आं दिहुनना हरगौमोन ना माने गुबुन दखानाव लायनानै. माबायदि मानसिबा गावनि फैसाखौनो बिदि गालाङो सोरबा.